जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बाजिबाथि थान्दै जखन्थाइ, बेखौ कसुगाव दख'रानि सिङाव थानाय जलेसरि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानथामनि जे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों 12, 13, 14 जानुवारि बे सानथामनि जे हाबाफारि, बेखौ बिथा खालायनानै जिल्ला आफादनि जे खुंनो लानाय बाजिबाथि थान्दै जखन्थाइ, बेवहाय जोङो जोंनि जे जिल्ला आफादनि जे बे थान्दै जखन्थाइ, बेवहाय गोबां माखासे हाबाफारि रनसायनानै बेखौ थि खालायनाय जादों। दिनैनिफ्राय जागायनाय, जिहेथु जोंहा जोंनि जे मेइन गेट, बेखौ बान्जाय आफादनिफ्राय हास'नाय जाबाय आरो मोनफ्रोमबो जिहेथु जोंनि डेलिगेट हल, लोगोसे जोंनि मावसोम बादा, जोंनि मेइन स्टेज, बेफोर गासैखौबो बान्जाय आफादा मावखांनायनि उनाव दान्दिसे उनाव जोंहा गेलेमु बादायलायनाय हाबाफारि बेयो जासिगोन। हौवासाफोरनि थाखाय भलिबल आरो हिन्जावसाफोरनि थाखाय काबादि बादायलायनाय बे जागोन। लोगोसे लिटारेरि कम्पिटिसन बियो दिनैनिफ्राय जागायगोन। लोगोसे जोंहा हारिमु बादायलायनाय, बेवहाय दोरोङारि दामजु दामनाय, खाम, सिफुं, लोगोसे बागुरुम्बा मोसानाय जोङो हाबाफारि बादायलायनाय लादों। बे हाबाफारियाव जोंनि मोनफ्रोमबो दख'रा आफादनिफ्राय बादायारि बिथांमोनहा बाहागो लाफैगोन, जोंनि फरायसा बिथांमोनहा बाहागो लाफैगोन। लोगोसे जोंहा गाबोन मोनसे सेमिनार जों लानाय जादों। बेनि थाखाय जोङो फुंखा सुबुं बिथांमोनखौ हांख्रायहरनाय जादों। जोंनि जे नेसनेल पार्क, रायमना नेसनेल पार्क, बेखौ लानानै जोङो मोनसे बे ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ जों माब्रैहाय बे नेसनेल पार्क खाथियाव थानानै जोङो रांखान्थियारि मुलाम्फा जोङो लानो हायो, बेनि थाखाय जों मोनसे सावरायमेल लादों। दा बेवहाय जोंनि फुंखा सुबुं महरै डिडि बर' बिथाङा बारग' फरेस्टआव खामानि मावनानै गोबां एवार्ड मोननाय, इन्टारनेसनेल लेभेलाव एवार्ड मोननाय, आसाम गौरब बान्था मोनगिरि मानगोनां बिथाङा बाहागो लाफैगोन। लोगोसे जोंनि बिटिआरनि फरेस्ट बिफाननि इएम रनजित बसुमतारी मानगोनां बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो लोगोसे जोंनि हलदगर डिभिसननि डिएफअ मानगोनां बिथांमोनहा बाहागो लाफैगोन। लोगोसे जोबथा सानखालि गेवलां मेल मोनसे थि खालायनाय जादों। बे गेवलां मेलावहाय जोंनि जे गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' मानावगेदेर बिथाङा बाहागो लागोन। लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथाङा स्पेसियेल गेस्ट हिसाबै बाहागो लाफैगोन, मानिजाथाव प्रमद बर' मानगोनां बिथांजों लोगोसे आसामनि केबिनेट मन्त्रि मानिजाथाव उरखाव गोरा ब्रह्म सारमोन मानगोनां बिथांमोनहाबो बाहागो लाफैगोन। लोगोसे जोंनि ओनसोलनि इएम जों लोगोसे एमएलए मानगोनां बिथांमोनहाबो बाहागो लाफैगोन। बे सानथामनि जे मेहेरगोनां हाबाफारि, बेवहाय आङो जोंनि ओनसोलनि गासै रायजो राजा मानगोनां बिथांमोनखौ खावलायनो सानदों, जाहाथे मोनफ्रोमबो जे हाबाफारियाव फैनानै बाहागो लानानै जाफुंसार जाफैयो। लोगोसे बे जे जखन्थाइ, बे जखन्थाइनि गेजेरजों जोंहा बर' हारिनि थामोन्था रैखाथि, लोगोसे जोंनि फंबाय बिनानावमोनखौ मोनफ्रोमबो इभेन्टसआव बा मोनफ्रोमबो आयदायाव जों माबोरै रोंखा राखा खालायनो हायो, लोगोसे जोंनि जे फैबाय थानाय समाव बर' हारिखौ जों माबोरै गेरेमसा माहारि दानाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि आरो सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै जोङो दावगालांनो हानायजों लोगोसे बुहुमाव गेरेमसा बर' माहारि दानाय आरो लोगोसे जोंखौ जों माबोरै सिनायथि होनो हायो, सेल्फ एस्टाब्लिस खालायनो हायो, गावखौनो गाव जारिमिनारि सोरजिनो हायो, बेवहाय गोबां जों बाथ्रा सावरायनाय जागोन। जोंनि जेनेरेसनखौ, बर' हारिखौ जोङो नेक्स्ट सेन्सुरिसिमनि जे दावगालांनायनि जे बाथ्रा, बेवहाय जोङो गोथौयै सावरायनाय जागोन। जोंनि डेलिगेटआवहाय गोबां माखासे बाथ्रा सावरायनाय जागोन। बे ओनसोलखौ जोङो डेभेलप खालायनायजों लोगोसे जोंनि थामोन्था रैखाथि आरो बर' हारि जाथि हिसाबै जोङो जोंखौ गोजौ फारसे लानानै थांनायाव बा माखासे जोंखौ फैबाय थानाय समाव जोंनि जे माखासे खहा खालायग्रा बा जोंखौ जाय बिथांमोनहा माने सुथुर सानग्रा बा जों बर' हारि जाथिखौ जाय मानसिफ्रा दिनै माने गुबुन भाबै नायग्रा आरो लोगोसे जोंनि गेजेराव भुल बुजिनाय माखासे बेफोरखौ लानानै जोङो सावरायनाय जागोन। लोगोसे बिटिआर एकर्डनि जे दफाफोर मावफुंनायनि बाथ्राखौ लानानै सावरायगोन। बेनि थाखायनो जोङो मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ गुरै खावलायहरदों बे। थान्दै जखन्थायाव नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो। आथिखालनि जे बिटिआर एकर्डनि मावफुंनायनि सायाव बा जोंनि जे बिटिआरनि काउन्सिलनि मानाव गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांमोनहा रायजो राजानो गुवारै मेसेज होफैगोन। बेनि थाखाय नोंथांमोनखौ बयखौबो खावलायहरबाय। दिनैनिफ्राय जे जागायनाय थान्दै जखन्थाइ, बेवहाय जोङो खोब माखासे गाजा गोमजा हाबाफारिनि गेजेरजों बा बादायलायनायनि गेजेरजों जों खुंफुंनो थाखाय थागथियारि जादों आरो दान्दिसे उनाव जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारिया बियो फारि फारि जालांसिगोन।